हिसाबै आङो बेखौनो बुंगोन जे बिथाङा दिनै जेखौ बुंदों खिग्रा लांदों मादों नाथाय बेहा माखासे आंनि बुजिनाय दे पार्सनेलि बेहा माखासे हुदा दं जानो हागौ जे फायखानाफ्राव खिनो हाया जानो हागौ बे मोनसे हेबिट ओंखायनो मोजां स्टेन्डार्ड जायगायावसो बेहा खिनाय हासुनाय अयभास दङ जानो हागौ बेनिखायनो आंनि नुनायाव ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों आं दा बेनिखायनो आं बेखौनो बुंगोन रायजो राजाफ्राबो मिथिखागौ दिनै जाय बेक्तिया दिनै इसेग्राब स्टेन्डार्ड जों जिउ खांदोंब्ला दिनै आइ आफा दुखुथिया हावरिया मावरियानि भटखौ मारै मोननो थांनो दिनै बैनाव कुइसन जादों दिनै जाय जोंनि क'क्राझार समस्थियाव जाय बिजाथि महरै गसंदों बे बिथाङा जुदि इसेग्राब स्टेन्डार्ड जुदि थायोब्ला बे बिथाङा जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायनि दुखु सुखुखौ मारै मोनथिनो जे जायगायाव जुदि सासे केन्डिडेटआ गासैबो हावरियाफोरजोंबो थानो हानांगोन मावरियाफोरखौबो नोङो नायनो हानांगोन बै गुन्द्रा गुन्द्रि जेनेबा गरिब थाखोनि मानसि बेफोरजोंबो जिरायनो जानो लोंनो हाफानांगोन अब्लासो माने ससियेल वार्कार जानो हायो सासे केन्डिडेट जानो हायो खिन्थु आं नुवाखै दिनै बे बिथाङा बे क'क्राझाराव देरहागोनखौ मानोना जोंनि आइ आफा आंबो सासे क'क्राझारनि आइ आफा बिदा फंबायखौ आं मोनथियो दिनै नोंथांमोनाबो नुदों देरहाखानाय बायदि बिबार सारनाय दा बेफोरखौ बानायनाङामोन आंनि नुनायाव आरो आंनि बेक्तिगत दिनै जेफोर प्रग्राम बानायदों नोंसिनि ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे खोथाखौ बुंदों बयखौबो लब लासिया होनानै दिनै गान होदों दिनै बैफोर बेक्तिफ्रा मोनसेल' थांखिजों थांदों आं नुबाय माने बिसिनि प्रग्रामाव जानाय लोंनाय थायो आरो बिसिनि प्रग्रामाव मोनसेल' थांखि उद्देश्यजों थाङो जेखिनि जाया मानसिखौ लाबोदो दिनै मोनसे एग्रिमेन्ट खालामदो दिनै थाखा फैसाजों नाथाय दिनै मैयानि गेजेराव आं मोनसे नुदों दा बेखौनो बुंनो नागिरदों बेफोरबायदि मावनानै ओरैनो थाखा फैसा थांनानै लाब गैया मानोना जाय सेंग्राफ्रा दिनै फैफिनदों बिसोरनो बुंदों जों थाखा लानोसो थांदोंमोन आं दिनै नोंसिनि गेजेरजोंनो आं बुंगोन थाखाखौ बयनोबो नांगौ गुरलाबखौ ला आरो गावनि बिबेकखौ दाफान जाया नंगौ थार नोंसिनि समाजनि हाबा मावगोन रायजो राजाफोरनि हाबाखौ मावगोन जाय बेक्तिया नोंथांमोनजों लोगोसे थायो बे बेक्तिखौ गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालामगोन आं बेखौ आसा थियो आरो